खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे बयखौबो गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ लाबोनो गोसो गैलामोन। बे थांनाय साननैसो सिगां जे सासे लाइमोन हिन्जावसाया बिनानावा जाय आं स्क्रिनाव होनाय बे फट' बिथाङा जे गावनि जिउखौ हरखाबै फोजोबनानै लादोंमोन बा बिथाङा गावनि जिउखौ बोरै फोजोबनानै लाखो, दा बेखौनो लानानै ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जाबाय, गोबां गोसारबाय। बिनि बाथ्राया दासिमबो सावरायनाया जोबाखै आरो गामि ओनसोलावबो बिथांनि बाथ्राखौ दासिमबो सावरायगासिनो आरो ओरैबायदि माने जारलाबो जाना थाखाबाय गामि ओनसोलाव। दा लोगोफोर, दा गोबां पर्टेलफोरानो गोबां रोखोमनि टाइटेल बा डिसक्रिपसन लिरनानै गोबां थामिलाव गोबां रोखोमनि लिरनानै बेखौ आपल'ड होबाय। दा बिनि गुबै जाथाया मा जामारदोंमोन दा बेखौ रावबो मिथिसुवा। दा माखासे बिनिनो डिटेल्सखौ बुथुमनानै आं दिनै नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो नागिरदों लोगोफोर। आरो गोबाङानो भिडिअखौ नायनानै कमेन्ट लिरोब्ला गोबां कमेन्टआव लिरहरो जे भाइराल खालामग्रा, जाय भाइराल खालामनाय भिडिअ गोबां रोखोमनि लिरनानै बिदि गारनाङा मानाङा। नाथाय बै भाइराल जानाय भिडिअआ माबायदियामोन, बिथांमोननि जे जाथाय जानाय, बे जाथाय जानायनि जे भिडिअ दंमोन, बै भिडिअआ माबायदियामोन, दा माबायदि भिडिअखौ आपल'ड होदोंमोन, दा नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुबैदों जानांगौ। स' लोगोफोर, आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ होगोन। दा नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नायोब्ला गोमोगोन जानांगौ। नोंथांमोनाबो बिथांमोननि जानाय भाइराल भिडिअखौ गोबाङा नुबाय। मानो नुवा जानांगौ, फेसबुकआव आपल'ड होनाय लोगो लोगो भिडिअआ लोगो लोगो माने भाइराल जाखायो। ओरैबायदि बेफोरबायदि जे जाथायनि भिडिअफ्रा, मोजां कन्टेन्टनि भिडिअआ जानला मोनला थाब भाइराल जाया। जाय बायदिया माने समाजनि थाखाय बेरेखा, बेफोरबायदि भिडिअआसो माने लोगो लोगो भाइराल जाखायो आरो बेफोरबायदि। दा लोगोफोर, आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। दा जाथाया जालांबाय, गोबां माने दुखु दाहा गालांबाय न'खरनि बाय बाहागिफोरखौ। ओरैबायदि जे सेंग्रायाबो बेफोरबायदि माने मिथिनायाव सेंग्रायाबो गोसथोनाय नङामोन जाहैदों। दा ओरैनो जास्ट लोगो बायदि सिनायनाय हिसाबै दा लोगो हमनो फैबाय बा रायज्लायनो फैबाय। बिसोरो लोंग्रा मुवाबो लादोंमोन जाहैदों। माखासे लोंग्रा गोजा बा बियार बेफोरबायदि लानानै बिसोरो लोंनो नागिरदोंमोन दाबसे खासिबारि जायगायाव बा बालाबारियाव। दा बेखौनो नुनानै गामिनि सेंग्राफोरा हमनाय जाहैदों। हमनायाव बिसोरखौ सासन होनाय जादों। बे भिडिअ क्लिपाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बै सेंग्रायाबो बोरै मोनखो दा, बिथांनि थाखायनो जे फैनानै बेफोरबायदि खालामफैनो थाखाय एसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै जे बे सिख्लाखौ लोगो हमफैनानै दा सिख्लाजों बिदिनो रायज्लायबाय बा गोजाबो बियारबो लोंलायबाय। दा सिख्लायादि जिउखौ फोजोबना लाबाय गावनि थाखायनो जाहैबाय। दा बिथाङा सेंग्राया ससियेल मिडियायाव नुदों जानांगौ, बिथांनि जिउआदि गोमालांबाय। दा माबायदि मोनखो सेंग्रानि गोसोआव, दा रायजोफ्रासो मिथिसिगोन आरो। कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामब्ला लोगोफोर, जे जानाय जाथाय, बै जाथायनि जे भिडिअखौ जे आपल'ड होदोंमोन, भाइराल भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों लोगोफोर। स' नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाबानो बुजिगोन नोंथांमोना आरो गोमोखागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ गोबांबार नुदों जानांगौ फेसबुकआव। स' लोगोफोर, नायनानै लादो भिडिअ क्लिपखौ। फैनायसोलै जेबो रोङा इयो दायो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। जाय रुंसारि जालांनाय बिनानाव बिथांमोननिनोमोन बे भिडिअ क्लिपआ। बेखौ गोबाङानो नुखाबाय जानांगौ। दा दिनै नुनानै नोंथांमोना गोमोबाय जानांगौ आरो बेनोमोन होननानै माने दिनै क्लियार जाबाय आरो। गोबाङानो सोङोमोन, गोबाङानो बुङोमोन जे भाइराल खालामनाय बा भाइराल जादोंमोन। दा बेखौ नोंथांमोना रावबो माने बबे भिडिअआ भाइराल जादोंमोन बेखौ रावबो मिथियाखैमोन। आं दिनै नोंथांमोननो क्लियार खालामबाय। स' लोगोफोर, जे रुंसारि जालांनाय बिनानावा जे बे भाइराल जानाय भिडिअनि थाखायनो रुंसारि जामारदोंमोन नामा? नाथाय बुंनो थाङोब्ला बे भाइराल जानायनि थाखायल' बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लायाखै। जाय बिनानावा रुंसारि जालांबाय, बिथाङा गोबां मेन्टेलिटि टर्चार मोननायनि थाखायसो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों बियो। बेखौ जे जाथाय जादोंमोन, जाथाय जानायनि अखानायैनो जाय जाथायखौ खालामफैनाय सेंग्रा बा बेजों लोगो हमफैनाय सेंग्रा, बिथांनि न'खराबो बेखौ अखानायैनो लानानै थांदोंमोन। लानानै थांनानैबा बेसेबां मेन्टेलिटि टर्चार खालामहैखो, मा सोंहैखो बा मा बुंहैखो, दा गावबो गामियाव फैनानै न'फोरावबो खोन्थाफैयासै। आरो बिदिनो न'खरनिफ्राबो मानो बिदि जानांगौ, मानो बिदि खालामनांगौ, दा बिदाफोर दङ, बिथांमोनाबो रायबाय थाबाय आरो बिदिनो बुंबाय। दा गामिनि मानसिफोराबो
सोरबा सोरबा बुंबाय दा गोबां बुजाबायबो दा बिदि सानै साननानै सानस्लाबहायियाव आघोन मोनियाव माने गावनि जिउखौ फोजोबना लाबाय गोबां मेन्टेलिटि टर्चार मोननायनि थाखाय। स' लोगोफोर आं बेखौनो दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों माखासे डिटेल्सखौ होनो होननानै आरो जे भाइराल जानाय भिडिअ बेखौ नोंथांमोननो आं क्लियार खालामनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन लोगोफोर। भिडिअ लाबोनाया गोरोन्थि जाबायब्ला आं बयनिसिमबो रायजो राजा आरो लोगोफोर नोंथांमोननि आं निमाहा बिनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसिगोन लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।